खुलुमबाय लोगोफोर, बेलासिनि बयनिसिमबो गोजोन हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव मोननैसो माखासे खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। 40 मासि थानाय BTCआव मोनथाम दोलोनि गेजेराव गोख्रों बादायलायनायनि भट साननाया सोलिगासिनो। आसामनि बजालि डिस्ट्रिक्टआव बिसि आरो बिमाखौ सिखाजों गाग्लोबना गथ'खौ लानानै खारलांनाय जाथाय जादों। डिब्रुगड़आव उन्दै हिन्जावसाफोरनि सायाव जानाय हिंसाया सोमावसारनाय आरो न्यायनि दाबि खालामदों। जुबिन गार्ग थैनाय केसआव महरगिरिफोरा FIR थिसनदों। अल आसाम उकिल एस'सिएशनआ श्यामकानु सिद्धार्थखौ रैखा खालामनो नेवसियो। दुर्गा फुजानि थाखाय 22 सेप्तेम्बरनिफ्राय काजिरङा माहारियारि हाग्रामाया दावबायारिफोरनि थाखाय बेखेवफिनगोन। सेबाया SSLC 2026 रेजिस्ट्रेशननि जोबथा समखौ 21 अक्ट'बरसिम बांहोदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। गिबि खौराङावनो दङ। 40 मासि थानाय BTCआव मोनथाम दोलोनि गेजेराव गोख्रों बादायलायनायनि भट साननाया सोलिगासिनो। BTCखौ सोर सामलायगोन? BTCनि मोन 40 काउन्सिल बियाबफोरनि भट साननायनि बादिब्ला BPFआ नैथि खोलोबसिम मोन 17 मासिफोराव आवगायगासिनो दं। BJPआ मोन 12 आरो UPPLआ 11आव आवगायगासिनो दं होनना खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। माखासे घन्टा समनि उनाव नोंथांमोनहा आबुं फिथायखौ मिथिनो मोननाय जागोन। नैथि खौराङाव दङ। आसामनि बजालि डिस्ट्रिक्टआव बिसि आरो बिमाखौ सिखाजों गाग्लोबना गथ'खौ लानानै खारलांनाय जाथाय जादों। आसामनि बजालि जिल्लानि सासे सुबुङा गावनि बिसि आरो बिमाखौ न'आव सिखाजों गाग्लोबो। सानैबो आइजोआ खर' आरो आखाइयाव गोब्राबै जोखोम जायो आरो दा पाठशाला सिभिल हस्पिटालाव जिउ रैखा खालामनो जुजिगासिनो दं। गाग्लोबनायनि उनाव बे सुबुङा गावनि 4 बोसोर बैसोनि फिसाजोखौ लानानै खारखोमालाङो। पुलिसआ बिथांखौ नागिरगासिनो दं आरो जाथायनि सायाव नायबिजिरनायखौ जागायदों। बे हिंसायारि जाथायखौ लानानै आसामनि सुबुं माहारिया जोबोद दुखु मोनदों आरो नखरारि दाङाबाजिखौ फोजोबनायनि गोनांथि दं होननानै फोरमायो। गथ'नि रैखाथियाबो बिबानगिरिफोरनि थाखाय मोनसे जिंगासिनांगौ बाथ्रा। थामथि खौराङाव दङ। डिब्रुगड़आव उन्दै हिन्जावसाफोरनि सायाव जानाय हिंसाया सोमावसारनाय आरो न्यायनि दाबि खालामदों। डिब्रुगड़ जिल्लायाव उन्दै हिन्जावसाफोरनि सायाव जानाय हिंसानि मोननै गिख्रंथाव जाथायफोरा ओनसोलनि सुबुंफोरनि गेजेराव रागा जोंनाय आरो हेंथा सोमजिहोदों। 22 सेप्तेम्बर खालि 15 आरो 13 बोसोर बैसोनि सानै हिन्जावसाफोरनि गोथै सह'खौ टिंखं पुलिसनि सिङाव थानाय मोनसे साहा बागाननि साखाथियाव मोननाय जादोंमोन। हिन्जावसाफोरनि थासारिया जानो हागौ आथोनारि गाग्लोबनाय आरो बुथारनायनि सुबुरुन होदों, जायनि थाखाय थार बिजिरनांगौनि दाबि खालामदों। थांनाय 24 सेप्तेम्बर खालि बिपिनबाग साहा बागाननि 9 थाखोनि सासे हिन्जावसाखौ फरायसालियाव थांनाय समाव 4 सुबुंफोरा खानानै आथोनारि सोमोन्दो लाखिदोंमोन। नाथाय खाथिनि बागान मावग्राफोरा बिखौ रैखा खालामदों। दायनिगिरिफोरा खारखोमानानै दं। फरायसा हान्जाफोर, मावदांसा आफादफोर आरो समाजारि आफादफोरा थाबैनो हमनाय, गोख्रै बिजिरनाय, भुगिनांनाय नखरनि थाखाय खहा सुफुंनाय आरो लोरबां साहा बागान हारिफोरनि रैखाथिखौ जौगाहोनो थाखाय खावलायगासिनो दं। सानथामनि गेजेराव बेफोरबादि मोनथाम हिंसायारि जाथाया ओनसोलनि आइजो आरो गथ'साफोरनि रैखाथिनि थाखाय गोख्रों जेंना सोमजिहोदों, जायनि थाखाय सोरखारा थाबैनो राहा लानो खावलायदों। ब्रैथि खौराङाव दङ। जुबिन गार्ग थैनाय केसआव महरगिरिफोरा FIR थिसनदों। रुंसारि रोजाबगिरि जुबिन गार्गनि महरगिरि आरो आंगो लोगोफोरनि मोनसे हानजाया गुवाहाटीनि CID पुलिस थानायाव FIR थिसनदों। बिथांमोनहा श्यामकानु महन्त, सिद्धार्थ शर्मा, शेखर ज्योति गस्वामी, तन्मय फुकन आरो गुबुनफोरनि मुंखौ लानानै जुबिननि थैनायनि थाखाय दायनिगिरि खालामो। FIRआव बुंनाय जादों दि दायनिगिरिया जुबिननि देहायारि जेंनानि सोमोन्दै मिथियोमोन, नाथाय अब्लाबो रैखाथि राहा लायालासे सिंगापुराव गंसे याटआव लानानै थांदों। बिथांमोनहा बेखौबो अजद होदों दि जौ लोंदोंमोन आरो सांग्रांथि गैयैनि जाहोनाव बिथाङा जिउ गोमादों। अजद होबावदों दि बे हानजाया असमियानि हारिमुखौ बांहोनायनि मुङाव रांनि दुरुपयगनि अजद होदों। महरगिरि रवि शर्मा, जतिन बरा, वर्षा रानी बिसय, दिक्षु शर्मा आरो गुबुन गुबुन महरगिरिफोरा FIRआव सागान होनानै आबुं नायबिजिरनायखौ दाबि खालामदों।
बाथि खौराङाव दङ अल आसाम उकिल एस'सियेशनआ श्याम कानु सिद्धार्थखौ रैखा खालामनो नेवसियो। मोनसे गोख्रों थांखि लानानै अल आसाम उकिल एस'सियेशनआ फोसावो दि रोजाबगिरि जुबिन गार्गनि थैनायजों लोब्बा थानाय सासेबो उकिलआ श्याम कानु महन्त, सिद्धार्थ शर्मा एबा गुबुन दायनिगिरिफोरनो जानानै गसंनाय नङा। एस'सियेशननि बादिब्ला बे केसनि सायाव बिजिरनायखौ थि खालामनो थाखाय बे खौसेयै थिरांथा लानाय जादों। आफादगिरि शैलेन दास, गाहाय नेहाथारि दीपक दास आरो लेङाइ आफादगिरि बिजन महाजननि सागान होनाय मोनसे नेमखान्थि गोनां लाइजामखौ मोनफ्रोमबो जिल्लानो दैथायहरनाय जागोन, जेराव जायगानि उकिलफोरखौ रैखाथि होनो नाङा होनना बिथोन होनाय जागोन। फारसेथिं खौरां मोननाय बादिब्ला श्याम कानु महन्तआ सिगांग्रो जामिननि थाखाय आर'जलाइ होनायनि सोमोन्दै गोबां उकिलफोरजों सावरायखांबाय। द'थि खौराङाव दङ दुर्गा फुजानि थाखाय 26 सेप्तेम्बरनिफ्राय काजिरङा माहारियारि हाग्रामाया दावबायारिफोरनि थाखाय बेखेवफिनगोन। मिथिंगाखौ मोजां मोनग्राफोरनि थाखाय गिदिर खौरां। दुर्गा फुजानि समाव काजिरङा माहारियारि हाग्रामाया 26 सेप्तेम्बरनिफ्राय दावबायारिफोरनि थाखाय बेखेवनो थियारि जाबाय। गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मिथिहोयो दि काजिरङानि समायना आरो हाग्रानि जिब-जुनारफोरनि गेजेराव दावबायारिफोरखौ फोरबोनि रंजानाय लानो थाखाय बागरि रेन्जखौ गिबियावनो बेखेवनाय जागोन। कहरा रेन्जआ अक्ट'बरनि नैथि सप्तायाव बेखेवफिनगोन आरो 1 नबेम्बरनिफ्राय मैदेर साफारिफोरा जागायगोन। बे समावनो मानास नेशनेल पार्कआबो 24 सेप्तेम्बराव गोदान दावबायारि बोथोरनि थाखाय बेखेवफिनदों, जेराव मोनसे जर'खा हानजा सुरनाय आरो रुंसारि हारिमुआरि आइकन जुबिन गार्गखौ मान बावनाय जादों। काजिरङा आरो मानास मोन्नैबो इउनेस्क'नि बुहुमदोरों जायगा आरो बेफोराव गोमालांनो हमनाय जिब-जुनारफोर जेरै थसे गं गोनां गान्दा, हाग्रानि मैसो, गल्डेन लांगुर आरो बेंगल मोसा थायो। पार्कफोरखौ खुलिफिननायजों लोगोसे आसामआ फोरबोनि बोथोरनि थाखाय दावबायारिफोरखौ बरायनो थाखाय थियारि जाबाय। स्निथि खौराङाव दङ सेबाया एसएसएलसि 2026 रेजिस्ट्रेशननि जोबथा समखौ 21 अक्ट'बरसिम बांहोदों। दि बर्ड अफ सेकेन्डारि एजुकेशन आसाम सेबाया फैबाय थानाय दुर्गा फुजानि बन्द'खौ नोजोर होनानै गोजौ फरायसालि लिभिं सार्टिफिकेट एसएसएलसि आनजाद 2026 नि रेजिस्ट्रेशन थाखाय मुं थिसननायनि जोबथा समखौ 21 अक्ट'बर 2025 सिम बांहोदों होनना फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। मुं थिसननायनि थाखाय जोबथा रां होनाया 24 अक्ट'बर 2025 नि गेजेराव फोजोबनो नांगोन। फरायसाफोरा मोनसे नंगुबै बेंक एकाउन्ट थानांगोन आरो फरायसालिफोरा बेफोर फोरमायथिफोरखौ सेबानि मावख'आरि पर्टेलाव आपल'ड खालामनांगोन होनना फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। रेजिस्टार खालामनो थाखाय फरायसाफोरा seva.online.org आव थांनांगोन, गावनि क्रेडेन्सियेलजों लग इन खालामनांगोन आरो फर्मखौ आबुं खालामनांगोन। अब्ला दिनैनि खौरां फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।